एस'सिएशननि दैदेननायाव आन्डार 15नि मोनसे टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ आरो बियो नैबे 10 जननि बियो गेम उदालगुरि भेरगाव तामुलपुर मसलपुर सालबारि आरो बिजनि बे मोनद' जिल्लाखौ लानानै आसाम फुटबल एस'सिएशना 10 जन बानायदों आरो बे 10 जननिनो नैबे आन्डार 15नि बे टुर्नामेन्ट नैबे भेरगाव के बरुवा गार्लस हाइ स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 22निफ्राय 23 खालारसिम बेहाय जागोन आरो बेहाय मोनद' जिल्लानि आन्डार 15 टीमखौ लानानै जों बे टुर्नामेन्टखौ खालामनाय जादों आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बिथांमोनखौ स्टेटसिम जोङो दैथायहरगोन आरो स्टेटआव मोनसे बे आन्डार 15निनो मोनसे टुर्नामेन्ट एबा लिगा जागोन। बे स्टेटआव गासै बासिगोन गासै जोंहा मोन A to Z 10 जनसिम जोंहा जन दङ बे जननिफ्राय मोनसे टीमखौ जों सायख'गोन आरो बेनि गेजेरावनो आरो मोनसे जन लिग एबा जन स्टेट लिग जागोन बेहाय बे जननि जायफ्रा चेम्पियन जायो बे चेम्पियनफोरखौ लानानै जना बे टुर्नामेन्टखौ खुंगोन आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बे स्टेटनि टीम हिसाबै बियो जाहैयो। बेयाव दिनै बे अपेनिं गेमा उदालगुरि DSA नि कबिरालि आदिबासी युथ क्लाब आरो भेरगाव DSA नि RBFC बे मोननैनि गेजेराव खेल सोलिबाय थादों दा आरो बेयाव जोङो अल इन्डिया फुटबल एस'सिएशननि बा अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बादियै जा डाइरेक्ट खालामदों बिसोरो बेबायदि CRS सिस्टेम बेखौ नायनानै आधार कार्डनि गेजेरजों प्रुभ खालामनानै CRS नायनानै जोङो बेयाव प्लेयार्सफोरखौ गेलेनो होनाय जादों आरो लोगोसे जोङो दा बेयाव मोनद' टीमनि बा मोनद' DSAनि गेम जागोन आरो बे जागोन दा जोंहा बेयाव दा उदालगुरि आरो भेरगाव DSA सोलिबाय थादों बिनि उनाव तामुलपुर दङ दा बेलासे तामुलपुर दङ आरो सालबारिजों गेम दङ बेनिफ्राय गाबोन सेमि फाइनाल मोनसे जागोन आरो बेनि उनाव 24 तारिखै बा फाइनाला जागोन आरो बे एक्सुवेलि नैबे 10 जुननि क्वालिफाइड मेच आरो बे क्वालिफाइडआव जाय चेम्पियन जागोन बे टीमा सेन्ट्रेल जन एबा अल आसाम जों माबा फाइनाल जोनाव गेलेनो मोनगोन आरो डाइरेक्ट बायदि अल इन्डिया फुटबल फेडारेशन डाइरेक्टर बायदि दा बेखौ जायफोर प्लेयारा CRS गैया बेखौ जों मोजाङै नायदों आरो जायफोर प्लेयारनि CRS गैयै प्लेयारफोरखौ जों बेयाव स्ट्रिक्टलि गेलेनो होनाय जायाखै आरो CRS थानाय प्लेयारफोरखौसो जों बेयाव गेलेनो होदों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।